यहाँ जाया बेदर बेदरा नामालै लाय बेदर लागर हदलै लाया लाया आगोन लाया ai đấy burger thậtเลยmá sao lại cái này thằng bác khăn thằng vậy biri ke sana leh si kare ke sama dah cina si kare sana tenang si kare sana dak pula dah nih dia Kapsepan boy, pista ka labay. Labay. Aduh. Tanpang dulu. Foto ko bangsin mari. Ini nang leh, pandai aja. Gimana nih? Ini. Gitu nang nih. Naik pura boleh mendeng na? Uma bagus bah. Kontes kalamnya dulu mah. Nisnya lah. Update dulu deh. Kami juga konten montage itu kalamnya apa nih? Tapi sih lagi itu bahasa apa? Ini kita terus bagaimana? Oh, baik. Ini kita dapat namanya. Itu apa nih bisa bursa ban kelas ya? Oh malang pingin gue malah pak. Oh, nak posisi sama. Ini siang bawa. Siang mana ini? Kalau gitu sama itu. Panet kau besok juga. Video mana dari bisa kenapa? Video pas. Video kan tuh. Anak bagi video apa? Bukan ini sih. Ini play mana udah? Panen malu ya. Panen. Ini yang barang. Itu panen malu. Naik panen naik itu. Naik lah nang. Sama. Mana sih bawa? Panen kelasar. Sudah berapa phone aja? Terus kau nikil lah sih nak. Pernah dia. Di situ mau sembilan nang bagus. Mana pun bawa panen. Terus ini kau belas sebelah ini dah ini nak. Gila nama apa? Mabatas bagaimana? Nailan. Bisa nih, bisa jauh. Apa nih sekarang berapa? Bayar no koi. YouTube live mau dengan nak no. Kamu ni nama itu. Rồi rồi ये bro jangan lebih ni. Ay huy mar lah kayak. Ayo kau pergi live ber. Malik kan? Ambil malik. Malik.
रियेल भइसखौनो होनांगौलैना बारा गिदिर बानायलाय नोङो बानायबा माबासो फैया कन्टेन्ट माबा फैनो नागिरा ना देसानिबो क्लासाव जायखिया itu live juga mau tes langsung enggak kayak kontak kamu Iki wan dia sudah nalar jawab ni. Natar post tu orang mana mana. Malah itu banyak ni Facebook mata mana. Semua post tu orang mana. Di mana punya ini macam itu. Siapa anda? Para panen anda. Oi, dulu semua so. Kau mana? Post panen punya kena tahu yang mau dah jawab. Ile main nusu. Plastik rumah. Sini postuan leh. Ini. Jangan ni. Ciro kau. Mani. Yang bukan nak soalnya? Enggak. Dah dah saya sampai. Oh. Deh. Live nama dah sih, apa ni? YouTube ni. Direct je kaya. Joel. YouTube ni live apa dah sih? Direct je kaya. Dari mana? Direct wastam je kaya. Anak ni kajian lah ni, tapi thana mata ni serang jasa 24 घंटा jam batu. Nama post sendiri kau nak apa malah dari. Betul tak semua? Facebook kau deh. Ya kau nak apa? Instagram semua Facebook ni dengan semua. Mana dah ile? Tunggu apa lagi bos tu? Jelah. Ni jelah apa sahaja. Kila thun jaga ada. Corona kapan bili khana khana. Pasu khal dah thun jaga ni. Sudah thang barang. Please video ni. Bisa tu tagli. Kar guru ya, lo jauh dah. Itu kar guru itu. Mikir dia bah, apa dah yang ni? Oh maliko deh. Ini leksu dia beli apa ni? Hei, salah. Macam ni jangan sih. सब बेलेग जायगानि फैल जानाय लाइफआव जोंनि बर'फोरा साबसिन नाया सब बेलेग हादरनि गोजानो Mayu dah. दै Hah? Itu mana? Isiba subscriber tanah umleh masuk jadi live ba. Isi tanah umleh. 100 बानो जायो दे नोंस्रा जायोब्रा Ang nao, tuke nao wanke. Naik ni, habis tu kita. Hah? थैब्रा Sangi ke mabu wanke thang apa dia umleh. Live mana ke? Jangan strong bay mabu reels content bina dil dah repot. एक रोज़ ना भी एक रोज़ ना 3 रोज़ ना रिव्यू रिव्यू sekalian ni man nata mabe montage जाके ना सेंला YouTube
मानो फैयाखैलाय इउटुबालाय इउटुबा इउटुबसो इउटुबानोथ' मनिटाइज जादोंना हा एडसेन्स माबा खालामबायमोनानो जादों ओमफ्राय बिदि रिल्स कन्टेन्ट ओंखारना दोनला रिल्स कन्टेन्ट माने नोंबा सोरनि भिडिअ लादोंमोन ओइ सल'खौ होदो नोङो साला नों सल'खौ दाबिं खालामदोंमोन उन्दैनिफ्राय मानो होनानै गैलाय हा इयावनो थाखादोंमोन नों सल'खौ दाबिं खालामदों दाबलिं मालायनि माबा बुजाबना होदोंमोन माबा मानो बुजानांगौ नोंलाय जि दुंखो होनांगौ ना नोङो इयावनो रिभिउ जादों निया माबासो आथ' माबा खालामना होदों माने डाइरेक्ट नों मानिफ्राय लानाय मेल फेमिलिदो माबा नागारो इउटुबनिफ्राय लायनो इउटुबनिफ्राय लायदोंमोन खोमालै थौ नों इउटुबनिफ्रायनो इउटुब सिखाव खालाय बोरै हमजाखायो बैयाव माने आर्निं जानांगौ दे ओमफ्राय ओइ जाखागोनथ' आर्निंआलाय ओमफ्राय नोंथ' एप्लाइ खालामाखैना मनिटाइजनि नों आरो सिखाव खावबाय नों इमान मोजां भिडिअखौलाय मानो दिबान लानांगौ फेसबुकनिफ्राय खावजाया इउटुबनिफ्राय खावजाया दानि जुगाव खावनायनि माबा गैया ओरैनो नोंनो बेसे इउटुबा बेसे वर्ल्डआवनो फैसा होनानै सोलिबाय दं इउटुबनि एप्सखौ भाबिनांगोन नों बे खै हाजार मानसि धोनि बानायजोबनो हायाखै इउटुबा ब्लक खालामना दोननाय माने मेम्सफोरा माने अक्स'मोननिबाबो जिबाबो माने जोनोम जायोलै जोङो खोन्थाफोरालै आर्निंआलाय जाखादा नोंखौ आर्निंखौलाय हरखाना नों दादि नोङो सोरनानो मनिटाइज जायाखैबा मा जानो नोंलाय ब्लगबो खालामनो हायो रिलिजबो खालामनो हायो माबा माबि खालामनो हायो मोनसे भिडिअ हायो बिदि थगायनानै बानाय लानो हायो साबसक्राइब खालामना लाग्रोनो हागोन ओमफ्राय उनाव दानफैनांगोन भिडिअखौ अ नोङो दा भिडिअ टटेल दानजोबनांगोन नोङो गोदानै फ्रेस भिडिअ नांगोन नोङो डिसिएलआर बहायनानै लाबाय था निजेखौ बिराद आर्निं जायोना जोंनि बर' इउटुबाव फैनायलाय बेसे माबा जादों जोंनि बर' इउटुब जागायनायफोरा बारा जायाखैना बेयाव जादों 8 बोसोर जागोन आरो सासे सानैनिखौनो मार नायखायोमोन गासिबो जाजोब्बाय जोङो जों बाहायो जानो मालायनिखौनो ओजादि जोंनि बर'आ रोङामोन थारमाने इउटुब खुलिनो ओमफ्राय जेब्ला इउटुब बेसे पुराना खाना इउटुब थानाया रोङाखै मावनो खामानिखौ दाथ' माबा मोनानो बि भइस मोनानो होबानो बेसे भिउ जाखायो मोनसे भिडिअ' बानो ओमफ्राय बेफोरबायदि मोनथाम भिडिअ'बा बिसोरना मासाव 30टा भिडिअ' होबा बिसोरना डलारा माबा जाखायो खमबा $500 गाहाम फैखायो खोमा $400 फैयाबो नोङो माबा हरफिननो हागोन नोङो बि भइसनाव नों मास मोनसेयाव होमबा 30टा भिडिअ' बायो ओमफ्राय भिडिअ'आथ' मोनसे 15 मिनिटनि थाखायोना होमबा नोङो 30टा भिडिअ'आव मोनथाम भिडिअ'नो $100 जायो होमबा नोङो मोनथाम $1,000 खैथा $1 जायो हिसाबै 8,000 जाहैगोन मोनसेया बारायबावबाय 4,000 जाबाय 100बा होमबा नों $1,000 आरजियो खमबाबो इयो $1,000 आरजियो होमबा नों 1,000 1000 जायो 1000 बालाय बुहुद जाहैगोन खालामनाय नोङो 9,500 खमाय खालाम माबा जाहैगोन लाख बारगोन होमबा 1,20,000 30,000 जाहैगोन होमबा नों इदि मोनहैयो ओइ मा आयो सिबिरानि मोनाबो 30 गाहाम फैयोना निउसआ सिबिरानियाथ' सानफ्रोमबो थारो रनाल्ड'मोननिखौथ' बुंनो हालै जेराव खामायनो ओइ मोनसे ओइ कमेडि हौवा होननाय मेथाइआ बर' हारि कमेडि ना मा होनोलै
हरि बर कमेडि नामा हरि बिसोर साफ्रोमबो माल बुस्थु बायबाय थायो फ्रिज बायो न' साफा खालामगासिनो दं बिसोरो इ फैसाजोंनो इउटुब फैसाजोंनो बिना मा जाबाय चेनेला निसाना होमबाबो नों होनबा बेलेग बेलेग दङ इन्सटाग्रामनि दं नि बेलेग दं नि बेलेग दं टेलेन्ट थाबा हायो टेलेन्ट लाजिना गोजान लानोसै दुनिया दा जोंनि बर' इउटुबजों जाना दं खावसे बहुद लाब इउटुबजोंनो जों सुगार जाया जों जायाखै जों स्कुटि बेलायावसो बुंलाय आदाय फुलाबो खानायानो स्कुटि बायदो दा नोङो सिबिरानि मोनाथ' नोङो सानफ्रोमबो फैयो होमबा नोङो दिनाव बिसिना 20K 20K बिसिना 20K गाहाम फैखाया होमबा दिनावनो 220 गाहाम फैया होमबा भिउसा सासे माबानि हाइ स्कुलनि मास्टार दरमा आरजियो बिसोरो हाइ स्कुलनि दरमा आरजिबाय दं बिसोरो सासे मास्टारनि न'आव थानानै हाइ स्कुलनि दरमा आरजिबाय दं माला थांलायबो नङा माबाखौ मारना दोनै नै इयाव आइस बक्स लिरनायाव दोनो जादों दा स्टार्टिंआव नायो मा बुस्थु खाथाबा मालाबा मोनजासिगोनलाय गेलेनांगोन एसे कर्स लानांसिगोन इउटुबनि फेसबुक जानोबा मालायनि फिल्मला खावथारा निजेनो बानायबाय था मालायनि खावथा बिपद जायो आरो Kamu iPhone gimana? सेंग्राफोरनि माबायाव फांसनाव 500 800 दा गेजेरालाय हासुरि जाता बयो रे दायो सोरो बेहै इसोरो हरगिला कुइदानो खिथिदो दाजे भिडिअ क्लिक खादो सोरबा जागा लिरनाया बारा लिरना दोनदो बै भिडिअ गैया गोदोनो सोर लाजिदो तारमाने सोर लाजिनानै फैयाखैलै लिरनानै गालांदों बे जोंनियाव ना जायोब्ला बयबो होबायलै नोंसोरनावबो 200 ना फैदों बिनिबो एक्सट्रा माबायो नाम नुबो जाना साबा जाना मा मजा भी 5K बा भिउ मार थांबाय ना भिउ 5K बायना 20K गाहाम जागोन संनाय माबानाय बिदि 1 लाख संनाय संनायफोरा 1,72,000 1 लाख अमा संनायफोरा माबा संनायफोरा बिदि जायोना बेदर गोदायमोन 1,70,000 बा जोंनि बेसेबा फारागा जोंनो माने बेसेबा फलवार्स हरबा बेना बेसेबा थाइगोन माने आलाजोगा सासे हिनजाव मानसि 1 मिलियन फलवार्स फैनायानो बर'नि सल' होयो बे कमप्लिट फैयाना कमप्लिट फैयाना टाइम दिब्रा कमप्लिट फैयासिना हिनजाव फलवार्स मालामोन जालाय आया इयो रानना लायो फैसाखौ ओइजों खावसे दिबान लानायाव सोरजो ओइ माबा जानानै इयाव रानना खान्दों माबा मोनसे दङ रानना होननाय सल' खावसे फैसाया सल'आनि दिगादा इदि राननाय लानाय याव जि सल' बेबो आर्निं जायो आरोना इबो मोनफायो फैसाखौ कमप्लिट फैया होमबा फैया बिदिबा मालाय बानाय नोङो डाइरेक्टयै इयाव
माबायाव हाबनासो सल'खौ होनांगौ इयाव फेसबुकआवसो सार्च खालामना इनिफ्राय होनांगौ ओमफ्राय नोङो डाइरेक्ट इयावनो इडिट खालामनानै इयाव होबाथाय जायो सल'बो थाखानाय दङ अखा जाया दिनैनो इयाव इनिखौ होनाय नों फेसबुकनिखौ सेटिंआव थांजोबा नुजोबो बेनिफ्राय होनाया एख' जायाना होमबा मा होनदो फेसबुकआवसो होदो सल'खौ फेसबुकनिफ्राय सेभ बानायनानै इया एक्सट्रा फेसबुकआवबो सल' दंखायो होबा जायो एख' जाया आंथ' इयावनो इडिट बानायना होयो दङ भिडिअ बोरै एड जायो सल'आ जेनेबा है मालाय माबा जायोलै बिसोरो गावबा गाव सेटिंआव होखायो मावना लानो माबोरै इदि जायो इडिट बानायना होयो नै इयाव मावना होखाजोबो माबोरै सल' एड खालामहैनो इयाव है मानो हाया जानानै नङा नङा आंनि भिडिअ बानायबाय दिनै इयावनो अपसन दंखायो सल' दं नों नायखोनाखै आं नोंनि सल' इ फेसबुकआवनो थाबाय थागोन बेलेगफोराबो सार्च खालामबा माबा होनो हानाय इदि माबानाय अपसन आब'या नायदोंमोन इउटुबावबो नायदोंमोन फैयाखैला जाया माबोरै इदि जाना थायोमोन बे सासे बड'थुन ना मा होननाय मोनसे माबा दं इयाव बिसोर सोना दोनोलै फेसबुकआव माबा खालामना दोनो बेथ' इयो माबा नङाना जोंबो बायदि लकेल मानसिसो मोनबाय बोरै आं नायजोब्बाय बेफोरखौ फैसा राननायखौ नायजोब्बाय एंगारजोबनायब्रा माने ओमफ्राय इफोर मावनो रोंबा मालाय नायजोबनानै लायो फेसबुकआ होमबा इनिखौ कालेक्ट बानायबायब्रा बै फैसाखौ फुल सम एंगारनांगोन खोमालै बोराय फिल्मनि बुरजा जानांगोन इयो होमबा सल'आ दङ अपसन दंजोबो माथो खामानिल' मावनो लानो रोंनांगौ दा जों आरो खायसे इंलिस मिथिजोबाना थालाङो जों मावनो रोङो इयाव खायसे इंलिस अल इंलिस गोरोंफोरा बिदिनो मावला होदों मालाय खायसे खायसे इंलिसनि थाखाय जों मावला रोङै नायखो लाबा दुर्गा फुजा नायनो फैनाय नुबासो दा मटर बेंक नायनो नुफैल दा